गथायबाय। बे समाव नोंथाङा माबायदि मोनदों गथायखांनायनि उनाव? बेथ' आंनि फार्स्ट नङा, फिफ्थ आरो बे फिफ्थ जेनेरेल इलेकसन, एमएलए खेबनै आरो काउन्सिलावबो खेबनै जाहैबाय, नैबे थार्डनि जाहैगोन आरो बेनिखायनो फिफ्थ जेनेरेल इलेकसनाव आङो नैबे बाराव बाहागो लानो नागिरदों आरो बिपिएफनिफ्राय। बेनिखायनो गासैबो थिगैनो दंजोबो, रायजो राजाफ्राबो थिगैनो दङ, आरामसे ओंखारलांगोन, सिन्था गैया आरो जेबो। बेसेबांसो भट लानानै देरहागोन नोंथाङा? टारगेटआ जाहैबाय 21,000। तिनिखनिया जुदि जागोनथ' माने 21,000खौ टारगेट लानाय जाहैदों आरो। मेन जुद्धआ सोरजों जागोन नोंथां? दाथ' आप डाउन जाबाय थागोन, जोंनाथ' एकाउन्ट थागोन बिपिएफ हिसाबै आरो एकाउन्ट थाहैगोन, बाद बाखि बे मोननैजों आप डाउन जालायबाय थागोन, गावसोरनि खोथासै आरो बिसा बुंनांगौ जेबो गैला। दारांगाजुलि हिसाबै इतिमथे साथामबो केन्डिडेटआ गोख्रों गोख्रों, माबायदि जागोन? बेथ' दरंगाजुलिनाव बिसेसकै दिनैसिमथ' आरो बिजेपियाबो देरहाफेराखै, थांनाय बाराव बिपिएफआनो देरहादों आरो थांनाय बारावथ' आंहाबो टिकेटबो मोनाखिसै आरो बेनिखायनो आंथ' दिनैसिम खेबब्रैयानो जाहैबाय आरो गेलेनाया, काउन्सिल आरो एमएलए। बेनिखायनो दरंगाजुलियाव आंनि थाखाय जेबो समस्या गैया आरो थांनाय 16 इयार्स आरो थांनाय बोसोरबायाव जुदिअबा एमएलए हिसाबै गैया, काउन्सिलाबो गैया, होमब्लाबो डेभेलपमेन्ट जिथु एक्टिभिटिस बे कन्टिनिउ जादों, रायजोनि गेजेराव हाबदों, टाच खालामदों, मा खालामनाया गाहाम आरो बे सुबिदाखौथ' इउपिपिएलानो होनाय बायदि जाहैबाय। बिथांमोनानो जिहेथु जि खोथा होदोंमोन बेखौ लाखिनो हायाखिसै, बे सुबिदाखौथ' आं लानांगोन, बेनिखायनो बे हिसाबै आङो देरहानाया खासथांखा आरो दे।